सानथ्र'नो हायै लाइमोनफोरनि थाखाय अपरचुनिटि मोननायनि खाबु होनायनि खामानिखौ प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा खामानि मावबाय थादों। रायजो राजानि अभाब अभियोग नांगौ नाङा खैफोद आफोदाव दिनै इउपिपिएलआ गसंथानानै दङ। नोंथांनि साननाय आरो मोन्दांथियाव बिपिएफनि थासारिया मा अबस्थायाव दङ होननानै नोंथाङा सानो? बिपिएफआथ' दा मिडियायावल'सो दङ। बे सानै साथाम बे बाजार गिदिंनानै होख्रावनाय, अबावबा माबा माबि गाज्रि खोथा बुंनाय, बे फेसबुकआव गाज्रि माबा माबि लिरनाय, गासिबो बेफोर मिडियाया फोथांनानै लाखिनाय मोनसे पार्टिसो दिनैनि तारिखाव। नेक्स्ट सरकाराव फैबावनो थाखाय नोंथाङा इन्डिभिजुवेल माबा मोनसे सानदों? इन्डिभिजुवेलि साननाय आंहा जेबो गैया। नैबे समावहाय नोंथांनो जुदि हाइकमान्डआ बिजाथि महरै नोंथांखौ फसंनोब्ला नोंथाङा बेसेबां साखाफारा जानानै दं? दा नैबे समाव आङो नोंथाङा सासे गेलेनायनि अनगायैबो सासे राजखान्थियावबो सासे गोख्रों माने दैदेनगिरि होननानै जों मिथिगौ, जायनि थाखाय नोंथाङा मिरु लाइमोन गांखंनि माने गाहाय नेहाथारि। बे बेलायाव नोंथांखौ आङो नोंथांमोननि जिखिनि इउपिपिएल दोलो, बे इउपिपिएल दोलोआ नैबे थासारियाव माबायदि सोलिगासिनो दं? इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' सारनि दैदेननायाव गासैबो बुथ, गासैबो ब्लक, गासैबो प्राइमारि आरो गासैबो जिल्ला स्ट्रं खालामनायाव बा स्ट्रं खालामनायनि हाबाफारिया सोलिबाय थादों। आरो जोंनि जेनाखि प्रसेस, स्ट्रं खालामनाय बुथखौ, स्ट्रं खालामनाय प्राइमारिखौ, डिस्ट्रिक्ट गासैबो खामानिया जोबजोब्बाय। आरो जेनाखि पाब्लिकजों थांनांगौ, जेनाखि रायजो राजानाव हाबहैनांगौ, बेबो खामानिया जोंना सोलिगासिनो दङ। लाइमोन हिसाबै नोंथाङा लाइमोननि सासे दैदेनगिरि हिसाबै जिखिनि 5 बोसोर जानो थांगासिनो दङ इउपिपिएल नोंथांमोननि सरकारा, लाइमोनफोरनि थाखाय मा खामानि मावनानै होदों होननानै नोंथाङा सानो? आंथ' नायो प्रमद बर' सारा गावनो लाइमोन बायदि। थारमाने जेसेबां खामानि मावो लाइमोननि थाखायनो बांसिन मावो, आरो जेसेबां खामानि मावदों लाइमोनफोरखौ लानानैनो बांसिन मावदों। मानो होनोबा जेसेबां लाइमोनफोरनि थिंक टेंक टाइपनि जायफोरनाखि एसे इनोभेटिभ आइडियाजों सानो, बिथांमोनखौ साराउन्डिंसआव लानानैनो प्रमद बर' सारा खामानिखौ मावनायखौ जों नुबाय थादों। जेसेबां खामानिफोर आखायाव लादों, हमनानै ला नोङो बड'लेण्ड CM खाबानो जाबाय, बेबोथ' लाइमोनफोरनि थाखाय। दुरान खाबानो जाबाय नों, बेबोथ' लाइमोनफोरनि थाखाय। दा नोङो गियान सोरां बिथांखि लाइमोनफोरनि फरायनायनि थाखाय। सुपार 50 बेबो लाइमोनफोरनि फरायनायनिनो थाखाय। सुपार 50आथ' मोनसेल' नंला दा, सुपार 100 जाबावबाय। आरो सुपार 50आव मोनसेल' नङाना, बाहाय नोङो सिभिल सार्भिसावनो मोननै, मोनसे UPSCनि थाखाय, मोनसे APSCनि थाखाय। आरो इन्जिनियारिंनि थाखाय सुपार 50 बेलेग, मेडिकेलनि थाखाय सुपार 50 बेलेग। आरोबाव PhD फोरनि थाखाय रिसार्च स्कलार डक्टर बासिरामनि मुङाव होनानै होदों। थारमाने सानथ्र'नो हायै लाइमोनफोरनि थाखाय अपरचुनिटि मोननायनि खाबु होनायनि खामानिखौ प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा खामानि मावबाय थादों। आरो लाइमोनफोरनो थाखाय अपेन स्पेस हगारनानै होदों। पार्टिसिपेट खालाम, नोंथांनि इन्ट्रेस्ट लाइनखौ देखाय, नोंथांखौ सापर्ट होनायाव नैबे सरकारा दङ होननानै प्रमद बर' सारा बयनोबो मोनसे फोथायथिखौ जगायनानै होदों। नैबे दा साननैसोनि गेजेराव गोबां माने राजखान्थिनि मोनसे दोहौआ गोलैबाय होननानै जोङो मिथिबाय। नैबे बिटिआर ओनसोलाव BJPनि मोनसे गोहोम गोलैदों। बे समाव बिटिआरआ थारैनो इउपिपिएलखौ माने माबा खालामनो हागोन नामा? पलिटिकेल पार्टि हिसाबै डेम'क्रेटिक मोनसे कान्ट्रियाव बयहाबो राइट दङ। दा BJPआबो फैगोन, BPआबो फैगोन, इउपिपिएलआबो फैगोन, सोरबा गोदानबो जोनोम जानो हानाय, बयहाबो राइट दं। खिन्थु प्रेक्टिकेलि ग्राउन्डआव दिनै इउपिपिएलआ दङ। ग्राउन्डआव रायजो राजाजों गसंथानानै दङ। रायजो राजानि अभाब अभियोग नांगौ नाङा खैफोद आफोदाव दिनै इउपिपिएलआ गसंथानानै दङ। दा इउपिपिएलआ जिहेतु रायजो राजाजों गसंथानानै दं, रायजो राजायाबो इउपिपिएलजों गसंथानानै दं। बिनि थाखायनो बेवहाय जेसेबांखि राजखान्थि हानजा फैया मानो, XYZ बेहाय जेबो इउपिपिएलखौ हिलायनो हानाय, सोमावनो हानाय क्षमता रावहाबो गैया। नोंथांनि साननाय आरो मोन्दांथियाव बिपिएफनि थासारिया मा अबस्थायाव दङ होननानै नोंथाङा सानो? बिपिएफआथ' दा मिडियायावल'सो दङ।
बे सानै साथाम बे बाजार गिदिंनानै होख्रावनाय अबावबा माबा माबि गाज्रि खोथा बुंनाय बे फेसबुकाव गाज्रि माबा माबि लिरनाय गासिबो बेफोर मिडियाया फोथांनानै लाखिनाय मोनसे पार्टिसो दिनैनि तारिखाव ग्राउन्डआवथ' जेबो गैया बुथ कमिटिफ्रानो गैला बायजोब्बाय प्राइमारि कमिटिफ्रानो लोरबां एकदमबारे मिरौ बिरौ जाजोब्बाय फ्लेगफ्रानो जिलाजोब्बाय अबावबा पार्टि अफिसाव रावबो थांला बेबायदि पार्टिया नोङो बोरै पार्टि हिसाबै थांनानै थाबावगोन जायाना बिदिजों नोङो जुदि इलेक्सन देरहानांगौबा नोंहा बुथ कमिटिया स्ट्रं जानांगोन जोंनो देखायलाय खयथा बुथ कमिटि दं बिस्रा दिनै UPPL आव सोर खैथा बुथ दङ सोर मेम्बार दङ दानो नोंनो रग' डाटा होनानै होनो हागोन बे लेभेलसिम स्ट्रं खिन्थु दिनैनि तारिखाव BPF हा जोंनि बुथआ स्ट्रं जोंनि प्राइमारिया स्ट्रं जोंनि ब्लकआ स्ट्रं होनो हानाय क्षमता गैया जिहेतु नैबे सानजा गहपुर सनितपुरनि खोथा बिश्वनाथनि खोथाया नै साननैसोआव ओंखारगासिनो आरो बिथांमोनाबो थांगासिनो नोंथाङा नुदोंना नुवाखै मिथिया जायखिजाया नोंथांनो आं फोरमायबाय जे बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा थांदोंमोन बेवहाय रायजो राजाफोरजों एसे माने सोंखारि जानाय बेफोरबायदि मोनसे भाइरेल जागासिनो दा बे समाव बेखौ मानि थाखाय जादों होनना सानो नोंथां बोरैबाबा बुंनो थाङोबा कन्ट्रभार्सिबो जानोबो हानाय बिथांमोना सानजाहा थांनो मोननायनि राइट गैयालै मानो होनोबा बिथांमोनाथ' बिथिं बड'लेण्डआनो थाङा नोंसोर भट होनो मोना एकदम बिराद थारमाने अपप्रचार सलायदोंमोन नङा होमबा दाथ' मोनसे मोगथां महराव फैना फैयाखै गहपुरनि रायजो राजा बिश्वनाथनि रायजो राजा बिथांमोनहा भट होजेननो मोनबाय BTC आव बे मा स्टेप मा इंगित होदों बेलाय डेट मिन्स बड'लेण्डआव हाबबायना बिथांमोनाथ' 1 इन्सिबो हाबा गैया बेकार बेबायदिसो बुंदोंमोन दा मा इंगित बेलाय गामि हाबबाय भटबो होनो मोनबाय देरजों BTC जाबायना जोंनि ओरै सानजाहा नारनायनि मिशन जेनाखि थांखि बेथ' जाफुंहांबायना नंगौना नङा मोनसे स्टेप फार्दार स्टेप जोङो आगान होनो हाबाय नंगौना नङा दा बेफोरबायदि अबस्थायाव सानजाहा थांनानै बिसोर मा बुंहैगोन सानजाहानि जेनाखि खैफोद आफोद जेरै मेडियायाव बुंदों माबा दावराव जाबो अरुणाचलावसो खारनानै थाहैनांदोंमोननो खिन्थु BPF आ सरकार थानाय समावबो नायहैयाखै जाहैबाय जों सरकार गैयै समावनो थांदों खबर लाहैदों बे सरकार गोनां समाव मानो नायहैयाखैमोन बेफोरखौथ' रायजोफ्रानो बुंदोंना दा बिनि थाखायनो सानजानि जेसेबां बिश्वनाथ आरो गहपुरनि रायजो राजा बिथांमोननि फिलिंसजों जों दं बिथांमोनहा जे BTC आव हाबनांगौ बिथांमोनहा जे जोंनिनो दा बे फिलिंसा जोंनाव दं जोंनि गोसो गोरबो सिङाव दङ दा प्रमद बर' सारनि गोरबो सिङाव दङ गोसो गोरबो सिङाव दङ दा बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ बुजिनो मोनदों गेजेर अपप्रचार सलायो खुनु सानजाहा जेबो जाया थाङा माया होननानै जोंनि गोसो सिङाव हाबनानै थानाय प्रमद बर' सारनि गोसो सिङाव हाबनानै थानायखौ रावबो बोखारना लांनो हाया मिडियायाव जेखियानो बुङा मानो अपप्रचार जेसेबां सलाया मानो बे सानजाथिं जोंनि आगाना थांगोनानो थांगोन आरो बिसिम लाहैखागोन आरो बे नैबे बिसायख'थियाव BTC नि बिसायख'थियाव भट होजेननो मोननाया इलेक्सनाव बाहागो लाजेननो मोननाया बियो गिदिर मोनसे फार्दार स्टेप आरो आङो गासैबो गहपुर आरो बिश्वनाथनि जेसेबां रायजो राजा बिथांमोननो आङो कंग्रेचुलेसन होदों बिथांमोनहा जे गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय BTC नि थाखाय भट होनो मोनजेनगोन नैबे समाव सोंबावगोन आङो जे BPF आरो GSP जुथायै बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि जाखानानै दङ बेनि सायाव मा फोरमायगोन जेबो गैया नोङो दा जेसेबां GSP नि दं बिसोरथ' बेलेग लाइनाव डाइभार्ट जाजोब्बाय GSP आ खुनु मोनसे सेन्टिमेन्टजोंल' फैदोंमोन नालाय 10 बोसोर MP जाबाय माथो खालामनो हाखो गावनि मानसिफोरनि थाखाय जेसेबां खोथा होनानै GSP आ नबसरनिया फैदोंमोन दा गावनि मानसिनि थाखाय मा मावना होनो हाखो बियो गाव रादाय होनायखौ मावनो हादोंफा BTC निफ्राय दानख'नायनो गामि दानख'नो हादोंफा गंसे 1 इन्सि गामि गंसेयाथ' बाद हो 1 इन्सि गामि दानख'ना होनो हादोंमोनफा BTC निफ्राय गाव खर्तनमोन बिनि इस्युआ बबे गामिखौ दानख'नो हाखो प्रुफ होथोंना गावनि रायजो राजा बिथांमोननो दिनैनि तारिखाव GSP आ गावनि जेनाखि प्रतिश्रुति 1% लाखिनो हायाखै बिनि थाखायनो बिथांजोंबो जेनाखि गावनि भट बेंक जेनाखि इमोसनजों गावजों फैफादोंमोन बिथांमोनाबो गुगाजोब्बाय
बिदिब्ला बिसोरो मानो ज' जायोखो जेनेबा BPF जों आरो BJP जों जथाय गेलेनायनि खोथाखौ ओंखारदों GSP जों BPF जों जयै दाथ' खोथाया जाहैबाय गभर्नमेन्टआव गैला नालाय माबा मोनसेथ' उफाय नागिरखागोन ना आंथ' हारसिं हाला आं दुरबल जाबाय आंनो सोरनिबा साहारा नांगोन नङाबा सोरबाया सोरनिबा साहारा नांगोन बे माबा माबि उफायखौथ' नागिरलायबाय थागोन बे पलिटिक्स सोलिबाय थागोन दा बेखौ लानानै जों एफाबां खर' सानांगौ गैया जोंनि खर' सानांगौआ जाहैबाय जोंनि प्रायरिटिया जाहैबाय रायजो राजाजों जों बोरै गसंथानानै थानो हागोन रायजो राजाजों जों गसंथानानै थानांगौ रायजो राजानि अभाब अभिजुग खैफोद आफोदाव जों गसंथानानै थानांगौ that's the only एजेन्डा जोंना आरो रायजो राजानि अभाब अभिजुग खैफोद आफोदाव जुदि UPPL गसंथानानै थानो हायोबा रायजो राजायाबो जोंजों गसंथानानै थागोन जोंहा फोथायनाय दङ नोंथांमोननि दा जेखिनि सरकार सालायबाय थादों बे नोंथांमोननि सरकार सालायनाया मोनसे एलायन्स सरकार UPPL आरो BJP नैबे थासारियाव नैबे फैबाय थानाय जि बिसायख'थि बे BJP आरो UPPL नि सोमोन्दोआ माबायदि जागोन दाथ' एलायन्सआथ' दाबो जोबाखै सोलिगासिनो दङ खिन्थु बिदि होननानै जोङो अबेबा पलिटिकेल पार्टियाव सोनारनानैनो इलेक्सन गेलेथारनांगौ बेबो नङा जोङो हारसिंबो बिराद स्ट्रं पार्टि बुथनिफ्राय लानानै प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लकनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै सेन्ट्रेलसिम स्ट्राक्चारेलि आरो फुरा ग्राउन्डसिम जोंनि पार्टिया दिनै प्रमद बर' सार आरो राजु नार्जारी सार रोनगोरा नार्जारी सार आरो UG सारनि दैदेननायाव नैबे पार्टिया दिनै मोनसे साधारन पार्टि जानानै गैया बिराद स्ट्राक्चार्ड आरो सिस्टेमेटिक पार्टि आरो बे पार्टिया एनि टाइम हारसिंनो आरो एनि टाइम विथ फुल फोर्स खामानि मावनो हायो आरो इलेक्सनखौ गेलेनानै देरहानो हानायनि केपासिटि दङ गोजोननाय थाबाय नोंथांनिफ्राय जों गोबां खोथाखौ मिथिबाय जोबथारनायाव आङो नोंथांनि एसे खोथाखौ आङो मिथिनो लुबैगोन जिहेतु आज ससियेल मिडिया बा रादाब बिजोंफोराव नोंथांमोनखौ नोंथांनि जि खामानि मावनाय बेखौ जों नुगासिनो माने नैबे दैज्लां बोथोरनि जिखिनि गाज्रि लामा जानाय कालभार लामा बायदिसिना बेफोरखौ रायजोफोरनि गेजेराव नोंथाङा थांनानै खामानि मावनायखौ जों नुगासिनो एक्चुअलि बेयो नोंथांनि मोन्दांथि ना सोरबा हाइकमान्डनि खामानि मावनायजों नोंथाङा बेखौ मावनाय बे खोथाया जाहैबाय मोनसे खोथा दङ जोङो UPPL पार्टि हिसाबैनो रायजो राजानि थाखायनोखा नङा होमबा दा रायजो राजाया बे समाव मा नांगौ बे समाव माइ मोजां गायनो मोननांगौ दुब्लि बारियाव दै थांनांगौ हा खुरखानाया बन्द जानांगौ बे नङा होमबा बेखौथ' पार्टियाव थायाबाबो जों बयबो मावनांगौ गामियाव थानानै हमनानै ला आङो मोनसे जायगायाव मोनसे गामियाव रायजो जागासिनो दङ नङा होमबा आंनाव एसे रिसोर्स दङ आं इन्डिभिजुवेलि आंनि खाथिनि रायजोफ्रा माइ गायनानै जानो हायाखै मोनसे बान्दोआ बायफ्लंनायनि थाखाय आंहा केपासिटि दङ बै बान्दोखौ थेनानै हैनो हानायनि आं मानो थेनानै हैया दा बियो जाहैबाय बियन्ड द पार्टि गावहा मोनसे सेन्स अफ बिलंगिंनेस थानांगौ गावनि मानसिफोरनि फारसे गावनि मानसिफोरखौ सार्भिस होनो थाखाय दा बिनि थाखायनो आं जिहेतु बै जायगानिफ्राय बिलं खालामो बै ओनसोलनिफ्राय बिलं खालामो बे ओनसोलनि रायजो राजानि सुख दुख अभाब अभिजुग खैफोद आफोदाव गसंथानानै थानाया आंनि मोनसे दायित्व बा डिउटि होननानै आं सानो बिनि थाखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि एकदम नांथारगौ दा माइ गायनाय बोथोर बान्दो बानायनानै हानाय जाम्फै दंगखौ एसे फोसाबनानै होनाया आंनि दायित्व होननानै सानो सोरबा हाइकमान्डनि खोथा होननानै आं बुङा खिन्थु बियो एज ए हिउमेन बिइं जोङो जेसेबां हायो पाब्लिकखौ सार्भिस होनांगौ जोंनि रायजो राजाफोरनो जोङो सार्भिस होनांगौ जिहेतु नोंथाङा पार्टिनि सासे दैदेनगिरि हिसाबै पार्टियाथ' थाबाय थागोन बेनि उनाव साननैसोनि गेजेराव दान मोननै बा मोनथामसोनि गेजेराव सरकारा जोबनायनि मोनसे लामायाव फैगासिनो दङ दा बे हिसाबै पार्टियाथ' पार्टि थागोन नेक्स्ट सरकाराव फैबावनो थाखाय नोंथाङा इन्डिभिजुवेल माबा मोनसे सानदों इन्डिभिजुवेलि साननाय आंहा जेबो गैया दा खोथाया जाहैबाय आंनि साननाया बेनो बोरैहाय गोबाव समनि थाखाय बोरैहाय सिर'सिथायै जोङो पाब्लिकखौ सार्भिस होलांगोन
बोरैहाय जोङो पाब्लिकनो रायजो राजाफोरनो बोरै सार्भिस होलांबाय थानो हागोन बेनो आंनि मेन प्रायरिटि जोङो जेरैखि जाया जोंनि रायजो राजाफोरनि अभाब अभियोगाव बोरैहाय गसंथानानै थानो हागोन बेनो आंनि प्रायरिटि दा गभर्नमेन्टआ फैनांगौनि थाखाय जोङो एसे UPPL नि मेम्बार दैदेनगिरि वार्कार्स गासैबो अहरह खामानि मावगासिनो दङ सान हर खामानि मावगासिनो दङ आङो गासैबो UPPL फेमिलि जाय मेम्बार्स वार्कार्स बिथांमोननिसिम आङो गोजोननाय बा साबायखर जासिदों मानो होनोबा बिथांमोन नङाबा फिल्डआव मावग्रा जोंनि वार्कार्स नङाबा प्राइमारिनि लिडार्सफोर नङाबा जोंहा बुथ कमिटिनि बै दैदेनगिरिफोर नङाबा जोंनि बे पार्टिनि मावनायाबो साक्सेसफुल जानाय नङा आङो बिनि थाखायनो बुथ लेभेलनि लिडार्स बुथ लेभेलाव थानानै जाय बिथांमोनहा गामि गामि हाबनानै खामानि मावबाय थादों बिथांमोननिसिम आं साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि थाखायनो बे बुथ लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोननि थाखायनो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा आरोबाव फैफिनगोना बे खाथां नैबे समावहाय नोंथांनो जुदि हाइकमान्डआ बिजाथि महरै नोंथांखौ फसंनोब्ला नोंथाङा बेसेबां साखाफारा जानानै दं दा बेखौ मोनसे खोथाखौ साननानै नाय हाइकमान्ड इज हाइकमान्डआ हाइकमान्डखा दा हाइकमान्डआ नों जे रल होयो बेखौ लानांगौ जायो दा हाइकमान्डआ हमनानै ला नोङो गेलेनाङा नोङो जेबो बुंनो हाया हाइकमान्डआ बुंगोन गाबोन नोंखौ नोङो गेलेनांगौ बिनि थाखायबो नोङो थियारि जानांगोन एनि सिटुएशन हाइकमान्डआ नोंनो जेखि होआ मानो बे दायित्वखौ फालिनानै थांनो थाखाय एट एनि कस्ट एट एनि सिटुएशन जोङो रेडि जानांगौ बिनि थाखायनो हाइकमान्डआ होयोबा बेखौ ना खालामनानै थांनो हानाय रावहाबो राइट गैया बिनि थाखायनो हाइकमान्डनि सायाव गासिबो टिकेट बा गासैबो गेलेनाय गासैबो खामानि मावनाय बियो सोनारो दा बिनि थाखायनो हाइकमान्डआ जे आंनो रेसपन्सिबिलिटि होगोन हाइकमान्डआ आंनो जे दायित्वखौ होगोन बेखौ आङो मानिनानै सोलिलांगोन बेसेबां थियारि जानानै दं नोंथाङा जुदि होयोब्ला रेडि नंखागोन ना नंखाया दा जुदि होयोबाथ' पार्सनेल हिसाबै रेडिखौनो बुंनांगोन खिन्थु गासैबो डिपेन्ड खालामगोन जोंनि रायजो राजानि सायाव मानो होनोबा रायजोआसो राजा रायजोखौ बारगा रायजोखौ नोङो हेव खालामनानै जेबो जाया रायजोआसो नोंनि गासैखौबो थिग खालामनानै होगोन दा हाइकमान्डआ होयोबा आरो आं इन्डिभिजुवेलि हिसाबै आंहा जेबो प्रब्लेम गैया आरो आङो 100% प्रिपेयार नोंथाङा जिहेतु सासे बिजाथि फसङोब्ला नोंथाङा थियारि जानानै दङ आरो नैबे खोथाखौ नोंथाङाबो थियारि जानानै दं नामा जे आं नैबे समस्थियाव बिजाथि महरै आंखौ होयोब्ला साबसिन जायो होननानै बेफोरबायदि माबा मोनसे थिखानाय बा सेलेक्सन नोंथांनि गोसोनिफ्राय बेफोरबायदि माबाफोर दं नामा बेफोरखौ बुङोबा एसे बेलेग जायो थेवबाबो मोनसे गावनाव विश थायो गोसोआव जुदि जायोबा होननाय आरो होयोबासो दे आं बेखौ ओरैथार होननानै बुङा दा मोनसे गोसोआ थायो जे आबहावायाव थानानै देरो मानसिया जे जायगायाव जोनोम लायो जेराव नों जोनोम जायो बिनि प्रति नोंहा मा जायो मोनसे गावनि दै गावनि लामा गावनि हाग्रा गावनि मानसिफोर मोनसे रिलेशन जायो मोनसे बन्डिं जायो दा बै रिलेशन बै बन्डिं जेराव नोंहा दङ बे जायगायाव गावहा मोनसे विश थायो कि बे जायगायावनो गाव माबा मोनसे मावनो नङा होमबा बयबो इन्डिभिजुवेल बयबो साफ्रोमबो सुबुंनि बे मोनसे केरेक्टार दा बिनि थाखायनो विशआथ' मोनसे थायो गावनि जायगायावनो नाथाय बियो आल्टिमेटलि एगेन बेखौ बुंबावनांगोन जे हाइकमान्डनि सायाव जुदि बिजाथि होथारोब्ला जुदि नोंथांनि लुबैनाय साननाय बायदि जाथारमारोब्ला देरहानायनि लामाखौ माबायदि नुदों नोंथाङा सिमांखौ बेखौ रायजो राजायानो डिसाइड खालामगोन आङो थांनाय बोसोरफ्राव गोबां बोसोरनिफ्राय बुंनो थाङोबा रायजो राजाजोंनो गसंथानानै थाबोबाय थादों एकदम सिगांनिफ्राय दे मानसिफ्रा दा फेसबुक फैनायखायसो नुदोंखि ओरै मावदों होननानै बिनि सिगांबो आंनि रेकर्डखौ सोंनानै नायहे आङो रायजो राजाफोरनि अभाब अभियोगाव आं बेसेबां गसंथानो हाबोदों जेसेबां हायो आङो नाजाबोदों दा बिनि थाखायनो आंहा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सायाव एकदम फोथायनाय दं जुदि मोनो 100% बिनिफ्राय ओंखारबोगोन आरो बे ओनसोलावथ' BPF होननाय गैखाला
एकदम जिर' जाखाबाय बिपिएफ फेमिलि बिपिएफ होननाय प्राणी जोङो नागिरनानै बे ओनसोलाव मोनखाला दा बिनि थाखायनो बे ओनसोलनिफ्राय देरहाबोनाया एकदम 100% खाथां नैबे समाव नोंथांनि साननाय बायदिब्ला जोंनि 40टा जिखिनि बिया बेवहाय इउपिपिएलआ बेसेबांसो देरहागोन होननानै सानो मासियाव आं एक्जाक्ट मासिखौ बुङा खिन्थु एबसुलुट मेजरिटि लानानै एबार नाय सारप्राइज खालामगोन प्रमद बर' सारा आरो खनसेबाव सिफ जागोन बे खाथां एबसुलुट मेजरिटि माने नोंथाङा बुजिदो जोङो मा नाम्बार मोनगोन बिनि खम नङा दे आं एक्जाक्ट नाम्बारखौ बुंला खिन्थु एबसुलुट मेजरिटि लानानै इउपिपिएलआ सरकार दागोन आरो फिन खनसेबाव प्रमद बर' सारा नैबे बड'लेण्डनि चिफ जागोन जोबथारनायाव जों गोबां खोथा नोंथांजों सावरायबाय मोनथिबाय जोबथारनायाव बेखौल' आं सोंनोसै जिहेतु नोंथाङा सासे गाहाय नेहाथारि बिटिआर बासिनि थाखाय मा खावलायगोन प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा बड'लेण्डआव गोजोन लाबोनो हाबाय गोजोन लाबोनाय लोगो लोगोनो जोंनि लाइमोनफोरनिफ्राय लानानै गासैबो समाजानो फ्रिलि बेरायनो हाबाय मोजां मोनसे इनभाइरनमेन्ट मोनबाय दा इनभाइरनमेन्ट मोननाय लोगो लोगोनो जोंनि गेजेराव मोनसे फरायनायनि दिग बिजनेस मावनायनि दिग गुबुन गुबुन खामानि मावनायनि दिग गासैबो अपरचुनिटिसआ मा अपेन जानानै होबाय थारमाने फिल्ड इज योर्स थारमाने नों माखौ बासिनानै लायो बे नोंनि जाबाय थारमाने बाहाय मा फुल डेम'क्रेसिया फैबाय मोनसे समाव सोरबा सिपखौ रायनो थाङोबा हराव मोजां उन्दुनो हाया नोंखौ फैनानै धमकि होफैनोबो हागौ नोंखौ बुफैनोबो हागौ माबा मोनसेबो जानोबो हानाय गिनाय दङ दिनैनि थारिखआव सिप सारखौ बेसेबां रायो जोंनि प्रमद बर' सारखौ बेसेबां रायो रावबोथ' गिना उन्दुनाङा थांनानै रावबो बुहैया रावबो धमकिबो हैया दा नैबे परिस्थितिया जोंनि गेजेराव फैबाय नङा होमबा बिनि थाखायनो नैबे परिस्थितिखौ बजायनानै लाखिनो थाखाय गोबाव समनि थाखाय लाखिनो थाखाय जोङो बयबो फिन खनसेबाव प्रमद बर' सारखौ लाबोनांगौ आरो जोङो ज'यैनो इउपिपिएलनि थाखाय भट होनांगौ गोजोननाय थाबाय जोंनि जिखिनि दिनैनि सावरायगिरि इउपिपिएल मिरु लाइमोन गांखंनि सासे गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांजों जोङो माखासे नैबे बिटिआर हालामनि राजखान्थिनि सोमोन्दै जोङो खोथा बाथ्राखौ मोनथिबाय आरो थांनाय जिखिनि सरकार बेखिनि 5 बोसोर आबुं जानायनि गेजेराव जिखिनि बिथांमोननि सरकारा जेरैबायदि खामानि मावदों बिथांमोननि दोलोआ जेरैबायदि खामानि मावदों बेफोर गासै खोथाखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव जों मोनथिबाय आरो दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों आरो आङो नोंथांनि चेनेलखौ बड'लेण्ड रादाबखौ फिउचाराव आरोबाव ग्र' जाथों होननानै आङो बेस्ट उइसेस जासिहरबाय थेंक इउ